27 तारिख साराय जरा जतन हामबायमार फैयो ओंखायनोहाय जोंनि खानानि उद्देश्य अंखा 7टानि हयतो जोंनि स्टार्ट खालायसिनाय जोंनि जरा सामुं थैमानि ओ कारणाव जों दिनै जत ताइबो फालायथों जों ताबुनो सफायद्राबसोखौ इंगा सफायो जों किसा दिनै आपडेट रखा जोंनि जरा फाइमान उद्देश्य अंखा और फाइना नांनाय जेदिन जों बासाना हिंका जोंनि सारा त्रिपुरा राज्यनि बरम गोनां श्री डॉक्टर मानिक साहा स्पेशल ब्रांचनि ऑफिसर मानगोनां एसपी साहेब डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट जोंनि डीएम साहेब बारा जेदिन विभिन्न रकम बारा फाइगा से आं बारा उद्देश्य सावो आं बासानाय खानानि हिंकाय जोंनि जे प्रोग्राम 28 तारिखनि प्रोग्राम खासिनि जों अमते गाड़ी घोड़ा लाइमानाय बब गाड़ी लाइमानाय एम्बुलेंस पुलिस प्रशासन गाड़ी एरपर स्टूडेंट एरपर जोंनि लाइमानाय तंनाय ताइगौ अब जतन आसा दावा हंगैमानाय जों गाव रोखा 27 तारिख गत 18 तारिख जों आसुपुर जोंनो जोंनि मान गोनां ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार बरम